खुलुमबाय लोगोफोर, बिआर ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। 6 बोसोर बैसोनि फिसाजोखौ ट्रेन सिङाव बुथारनायनि दायाव बिफाखौ हमदों। सीएम हिमन्त बिश्व शर्माया सिलचराव दावबायदों। बिजेपिनि इसिङारि दावराव-दावसिखौ नेवसिदों। बिपिएफआ डिम्बेश्वर बर'खौ 6 बोसोरनि थाखाय होखारबाय। बिजनि बिसायख'थिनि दावहाया दुंहाव। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया 2 लाख साख्रि होनायनि खोथा होदों। बराक हायेनाव क'-डिस्ट्रिक्ट प्लानखौ सिगांहोदों। मणिपुराव हाथियार, बेरफ्रुग्रा मुवा आरो ड्राग्स जब्द खालामदों। हिमन्त बिश्व शर्माया लाभ जिहादखौ बन्द खालामनो जौगाखांनाय आरो ट्राइबेल आसार-खान्थिफोराव नोजोर होनो समायखिरा लादों। दिल्लीयाव दान्थे-बिदान्थेनि उनाव 20 बोसोर बैसोनि लाइमोनखौ देगारजों सुनानै बुथारदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। 6 बोसोर बैसोनि फिसाजोखौ ट्रेन सिङाव बुथारनायनि दायाव बिफाखौ हमदों। मोनसे सोमोनांथाव जाथायाव आसामनि लखिमपुर जिल्लायाव सासे सुबुङा गावनि 6 बोसोर बैसोनि फिसाजोखौ खारबाय थानाय ट्रेननि सिङाव बुथारो। बे जाथाया सिलानिबारि स्टेशनाव जादों। मावख'गिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला बे जाथाया गंसे ट्रेननि जेनेरेल कच सिङाव जादों। खौरां मोन्नायनि उनाव रेलवे पुलिस आरो रैखाथि हान्जानि सोद्रोमाफोरा जाथाय जायगायाव सौहैयो। दायनिगिरि बिफाखौ खानाय जादों आरो गथ'नि गोथै सह'खौ आरोबाव नायबिजिरनो थाखाय आवथायाव लानाय जादों। जाथायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै आरो पुलिसआ जाथायनि सायाव गुवारै नायबिजिरनायखौ जागायदों। नैथि खौराङाव दङ। हिमन्त बिश्व शर्माया सिलचराव दावबायदों। बिजेपिनि इसिङारि दावराव-दावसिखौ नेवसिदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया सिलचराव काछार जिल्लायाव बिजेपि दोलोनि बिजाथि सायख'नायखौ लानानै जेंना-जेंगोनाखौ फोरमायनो थांदोंमोन। बिथाङा दोलोनि दैदेनगिरि आरो एमएलएफोरजों बन्द दरजा सावरायो, जायफोरखौ टिकेट मोनाखैमोन। सीएम शर्मा बिथाङा बुङो दि दोलोनि गेजेराव जेबो गिदिर गोरोबलायनाय गैया आरो बे आयदाखौ इसिङारि आयदा होननानै फोरमायदों। बिथाङा बिजाथिफोरखौ मुं थिसननायनि सिगां हामलायथि बावहरो। शर्माया फोरमायदों दि बिजेपिआ बराक हायेनाव गोख्रों दिन्थिफुंगोन आरो बांसिन मासि देरहागोन। थामथि खौराङाव दङ। बिपिएफआ डिम्बेश्वर बर'खौ 6 बोसोरनि थाखाय होखारबाय। बिजनि बिसायख'थिनि दावहाया दुंहाव। आसाम बिधान सभा बिसायख'थिनि सिगां आब्रुथि गैयै आखुनि थाखाय बिपिएफआ डिम्बेश्वर बर'खौ 6 बोसोरनि थाखाय दोलोनिफ्राय होखारदों। दोलोनि दैदेनगिरिफोरा बुङो दि बर'नि मावनाया दोलोनि मोजांनि बेरेखा आरो भट होगिरिफोरनि गेजेराव गोनो-गोथो सोमजिहोनो हागौ मानोना बिथाङा उदाङै बिसायख'थि गेलेगासिनो दं। बिपिएफआ सुबुंफोरखौ गोरोन्थि बुजिनो नाङा आरो बिजनि बियाबाव एनडिएनि बिजाथि अरब कुमार देखौ हेफाजाब होनो खावलायदों। बे समावनो बिजनीआव राजखान्थियारि दाङाबाजि बांदों। बिसायख'थिनि सिगां दैदेनगिरिफोरनि गेजेराव गोख्रों बाथ्रा दान्थेलायनाय आरो फोसावदिंनाया गोख्रों जानायखौ नुनो मोननाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया 2 लाख साख्रि होनायनि खोथा होदों। बराक हायेनाव क'-डिस्ट्रिक्ट प्लानखौ सिगांहोदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया शुक्रबाराव बिजेपि दोलोआ गोहोआव फैफिनोब्ला 2 लाख सोरखारि साख्रि होगोन होननानै खोथा होदों। बराक हायेनाव बिथांनि बिसायख'थि फोसावदिंनायनि समाव बे बाथ्राखौ फोसावनाय जादों। बिथाङा बुङो दि सरकारा थांनाय 5 बोसोराव 1,60,000सो साख्रि होखांबाय आरो लाइमोनफोरनि थाखाय साख्रिनि सायाव नोजोर होबाय थागोन। खुंथायखौ साबसिन खालामनो आरो सोरखारि सिबिथाइफोरखौ सुबुंफोरनि खाथियाव लाबोनो थाखाय बराक हायेनाव गोबां लोगो जिल्ला दानायनि गोनांथिखौबो शर्मा बिथाङा बुंबावो। बिथाङा ओनसोलाव जौगाखांनाय खामानिफोरनि सायाव नोजोर होनानै फोथायनाय फोरमायदों दि फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थियाव बिजेपि दोलोआ बराक भेलिनि बांसिन मासि आवग्रिगोन। बाथि खौराङाव दङ। मणिपुराव हाथियार, बेरफ्रुग्रा मुवा आरो ड्राग्स जब्द खालामदों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला रैखाथि हान्जाया आसामनि गोबां जिल्लाफोराव गोबां अपारेशन खालामनानै हाथियार, बेरफ्रुग्रा मुवा आरो फेग्रा मुवा बोखांनो हादों।
चुरासान्तपुर जिल्लायाव रौनियाफोरा नागिरनाय अपारेशनाव राइफल्स, पिस्तल, गोथां गुलि बारुद, बुलेट प्रुफ जेकेट आरो फोनांजाब आगजुफोर बोखांनो हायो। बिष्णुपुर जिल्लायाव गुबुन गुबुन जायगानिफ्राय गंसे पिस्तल, सिलाइ, ग्रेनेड आरो गुलिजों लोगोसे गोबां हाथियारफोर बोखांनो हादों। फारसेथिं टेंनौपाल जिल्लायाव मरेनिफ्राय 3.5 किल'ग्रामसो WY टेब्लेटफोर बोखांनो हादों। अपारेशननि समाव रैखाथि हान्जाफोरा बंकरफोरखौबो सिलिंखार खालामदों। पुलिसआ बुङो दि बेफोरबादि हाबाफारिया हादोरसायाव आयेन आरो आब्रुथिखौ लाखिबाय थागोन। द'थि खौराङाव दङ सीएम हिमन्त बिश्व शर्माया लाभ जिहादखौ बन्द खालामनो जौगाखांनाय आरो ट्राइबेल आसार खान्थिफोराव नोजोर होनो समायखिरा लादों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा शुक्रबाराव बुङो दि सरकारा लाभ जिहादखौ होबथानो थाखाय गोख्रों राहा लागोन आरो हादोरसायाव आयेन बेरेखायै हाबसनफैनायफोरनि हेंथायै खामानि मावगोन। बिथाङा बुङो दि सरकारा आसामनि जौगानायखौ बांहोनो थांखि लादों, लोगोसे मोनसे समानथि रोखोमसे नोगोरारि आयेन (UCC)नि गेजेरजों ट्राइबेल आरो थागिबि हारिफोरनि आसार-खान्थि आरो दोरोंफोरखौ रैखाथि होगोन। गिबि मन्थ्रिया साइस्थ उत्कर्ष अभियाननि सिङाव देहा बिथिङाव 50,000 कौटि रां थिसननायनि मोनसे गिदिर बिथांखिबो फोसावो, जाहाथे देहा फाहामथायनि सुबिदाफोरखौ जौगाहोनाय आरो मेडिकेल टुरिजमखौ बांहोनो हायो। बिथाङा बुंबावो दि फैबाय थानाय बोसोरफोराव गोदान मुगानि सावस्रि जोथोन आरो गासै जौगाथायनि सायाव सरकारनि नोजोर होनायखौ नोजोर होनानै प्रटन थेरापि आरो जौगा थाखोनि फाहामथाय होनाय जागोन। स्निथि खौराङाव दङ दिल्लीयाव दान्थे-बिदान्थेनि उनाव 20 बोसोर बैसोनि लाइमोनखौ देगारजों सुनानै बुथारदों। दिल्लीयाव जानाय दान्थे-बिदान्थेनि उनाव सासे 20 बोसोर बैसोनि लाइमोनखौ देगारजों सुनानै बुथारदों होनना पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। खौरां मोन्नाय बादिब्ला बे जाथाया गाग्लोबजानाय आरो दायनिगिरिनि गेजेराव जानाय दान्थे-बिदान्थेनि उनाव जादों, जाय उनाव हिंसायारि महर लादों। बे बुथारनाय जाथायजों लोब्बा थानाय 3 सुबुंखौ पुलिसआ हमदों। अजद होनाय बादिब्ला दायनिगिरिया सेंग्राखौ सिखाजों गाग्लोबदों, जायनि जाहोनाव गाज्रियै जोखोम जायो। भुगिनांनाय सुबुंखौ गोख्रैनो देहा फाहामसालियाव लांनाय जादों, नाथाय बिथांखौ थैबाय होननानै फोसावनाय जायो। नांज्लायनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।